हेलो लोगोफोर आंनि BRB बड' कमेन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ आंनि गोरबो गोसोनिफ्राय बरायनानै लाबाय। दा दिनै भिडिअआ एसेबां इम्पर्टेन्ट नङा लोगोफोर। दा दिनै भिडिअआ जागोन कमेन्टनि सायावसो जाहैगोन। दा बै समनिफ्रायनो आङो दिनैसिम जेसेबांनाखि भिडिअ होबोदों आरो जाय बिथांमोना बे भिडिअफोरखौ नायनानै मा कमेन्ट हरदों दिनै आं बे बिथांमोननि कमेन्टखौसो फरायगोन। दा आङो दिनैनि भिडिअआ एसेबां मानि इम्पर्टेन्ट गैया होननानै सानजायो। दा बे कमेन्टखौ नायनानै मोनथियो माने सोरनि फारसे बांसिन सापर्ट दं, सोरा हारिनि फारसे मा साननाय दं, सोरा हारिनि फारसे जेबो साननाय गैया। बे कमेन्टफोरखौ नायनानैनो बुजिगोन आरो नोंथांमोनाबो खोनासंनानै बुजिगोन सोर माबायदि रोखोमनि मानसि। बे कमेन्टखौ आं गासिबो फरायजोबगोन आरो आं मोनसे खावलायनो लुबैदों जाय नायगिरि बिथांमोनहा आंनि इउटुब चेनेलखौ नायो बे बिथांमोना जेनेबा नायखांनायनि उनाव जाय बिथांमोना कमेन्ट खालामो बे कमेन्ट खालामग्रा बिथांमोना अननानै कमेन्टनि उनाव नामखौ होना हरबा माने मोजां जायो, जिहेतु कमेन्ट फरायनायाव मोजां जायो। दा खायसेनिया कमेन्ट हरदोंबाबो बिथांमोना नाम गैया, दा आइडियल' दङ। ओंखायनो नेक्स्टआव जुदि बिथांमोना आंनि भिडिअखौ नुयोबा जाय बिथांमोना कमेन्ट हरो बे बिथांमोनहा माने गावनि नामखौ कमेन्टनि उनाव जोबनायाव होबानो जायो आरो होमबा सुबिदा जायो। दा लोगोफोर जिखुनु हक माने दिनैनि आयदाया कमेन्ट फरायनायनि, बिदिबा जोङो भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जागायनोसै। दा बे भिडिअआव सोर कमेन्ट हरदों दा बेखौ लासैनो फरायलांनोसै, नोंथांमोना खोनासंलांदो। दा आं दिनै मोनसे भिडिअ हगारदोंमोन लोगोफोर। दा बे भिडिअआनो जाहैबाय बर'नि निउस पर्टेलफ्रा मोजां जादों होननाय मोनसे भिडिअ हगारदोंमोन आङो। दा बेयाव कमेन्ट हरग्राफोरनि जेनेबा आङो नामफोर आरो कमेन्टफोरखौ आं फरायलांनोसै। नोंथांमोना खोनासंनो गोसोबा खोनासंलांदो आरो खोनासङाबा स्किप खालामबानो जाबाय नोंथांमोना अननानै। दा गिबियावनो दङ प्रदीप ब्रह्म, बिथाङा लिरदों राइट पइन्ट ब्रादार, देयार इज गोइं पलेन डाउन। बिथाङा मोजां खोथाखौ बुंदों। बे भिडिअखौ नायनानै बिथाङा बुजिदों हारिया मा जानो नागिरदों बिनि फारसे सानदों। दा बिथाङा जाहैबाय जोंनि BPF हान्जाखौ जोबोर मोजां मोनो, सापर्ट खालामो। बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर। दा नेक्स्टआव दङ धनन्जय बसुमतारी, बिथाङा लिरदों पइन्ट एक्सेलेन्ट, पइन्ट BPF जिन्दाबाद, वी वान्ट जास्टिस डक्टर रन्जन सार। बिथाङाबो जोंनि BPF हान्जानि मानसि, बिथाङाबो जातिनि फारसे सेन्टिमेन्ट दं, जातिया बबे लामाजों थांदों बिथाङा बुजिदों। दा बिथाङा बिनिफ्राय मोनसे खोथा बुंबावदों, वी वान्ट जास्टिस रन्जन दैमारि, मानि जोङो रन्जन दैमारि सारनि जास्टिस नांगौ होननानै बिथाङा बुंदों आरो राइट पइन्ट, जास्टिस मोननांगौ। दा फंबायनिसिम रोजा रोजा साबायखर। दा थार्डआव दङ राइट खोथा ब्र, बिथाङा बुंदों मा जायखौलाय डेभिड बर'नि कमेन्टआ जाहैबाय राइट खोथा ब्र, निउस होनायफ्रा निरपक्षे जानो नांगौ, फैसा जानानै निउस होनाय चेनेलफ्रा साबधान जा। ओमफ्राय मा होदों, गावसोरनिबो खथि आरो रायजो राजाफोरनिबो मानि मा होनदों खथि खालामदों। लं लिभ BPF, सार खाम्फा जिन्दाबाद। बिथाङाबो जोंनि BPF हान्जानि मानसि, बिथांनावबो बर' हारिनि फारसे साननाय दं। दा बिथांनि कमेन्टआव माने जथेस्थ' गोजोननाय दङ आरो जोंहा खाम्फा सारा देरहाखागोन 100% बियो आरो। दा गोजोननाय बावबाय, साबायखर बावबाय फंबायनिसिम। दा जोंहा फैलायबाय नै फर्टआव दङ जानकि ब्रह्म, बिथाङा हिन्जाव। दा बिथाङा लिरदों मानसिनि गियाना बिदिनो फंबाय, जाय मानसिखौ सैया मोजां मावबाबो बे मानसिखौ मान होनोबो बायो। हाग्रामा सारनि माहाजोन जानायखौसो मेगन सानाय। एकदम बे 100% कारेक्ट। जानकि ब्रह्म बिथांनिसिम, बिथाङा जाहैबाय बिनानावना मा जायो, बिथाङा हिन्जाव मानसि, बिथांनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर। दा नेक्स्टआव फैदोलाय गंगार, बिथांनि नामा गंगार। दा बिथाङा हरदों नोंथाङा एक्सेलेन्ट बाथ्राफोरखौनो बुंदों, प्रमद बर' हाथाव
UPPL सरकार हाताव BTC बासाव BPF बासाव BPF सरकार फैबासो थिक जाफिनगौखौ नुहुरो जायफोरा UPPL आरो BJP आव हाबदों रायजो राजा नोंथांमोन गावनि बर' रायजोफोरनि थाखाय एबा BTC खौ सान्थि आरो पावारखौ लाखिफिननोब्ला दमबो साहसबो थानांगौ बे साहसा बे सक्तिया हाग्रामा महिलारिनाव दं प्रमद बर'नाव थोबसेबो गैया बर' हारिनि मा जाखोबाय कलंकित अभिशप्ता आम्बु गेम्सो प्रमद बर'आ होनदों बिथाङा अनेक गोलाव मेसेज लिरदों दा मेसेज लिरनायाव थाथ' जाबाय दा गंगार फंबायनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांनिसिमबो साबायखर बावबाय दा नेक्स्टआव फैदोलाय मनिका बसुमतारी बिथाङाबो हिनजाव मानसि दा बिथाङा मा लिरदों खोनासंदो बड'लेण्ड रादाब बड'लेण्ड बुब्लि UPPL सरकारनि फिसिजानाय अमा फार्म एबा प्रमदनि अमा बुन्दाफोर एबा अमा उखुन्दिफोर एकदम बे सैथो बाथ्रा बिनानाव एकदम 100% राइट 100निफ्राय 10% राइट बाव आरो जायनाखि नोंथाङा नैबे बड'लेण्ड रादाब बड'लेण्ड बुब्लि बेथ' नोंखागौ बयबो मिथिखागौ बिसोर बिथांमोना जाहैबाय बिसोर माखासे निउस चेनेलफ्रा जाहैबाय UPPL नि निउस चेनेल बिसोरो जोंनि BPF खौ माने मोजां मावबाबो मावाखै होननानै माने बिराद गाज्रि माने निउस लाबोयो दा बेफोरखौ सानोबा रायजो राजाफ्रा बेफोर निउसखौ माने नायनानै रायजो राजाफोरखौ कनफिउज खालामहोयो बिथांमोना दा बे रोखोम बिथांमोना UPPL नि सापर्टार दा बिथांमोननिसिमबो दा मनिका बसुमतारी बिनानावनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिबाय दाना फैदोलाय सैतेन्द्र बसुमतारी दा बिथाङा लिरदों मा लिरदों थार खोथा सार बर' हारि खौसे जा हारिखौ बुहुमाव सिनायथि होलां एकदम राइट खोथा BPF हान्जानि सापर्टार बिथांनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावबाय दा नेक्स्टआव फैदोलाय दा बिथांना नाम गैया जाहैबाय बिथाङा नाम होआखै बिनिखायनो जायफोर बिथांमोना कमेन्ट हरो जायफोरना नाम गैया माने जोबनायाव माने नाम होबा मोजां जायो आरो दा बिथाङा हरदों एस आरो बिनि आदि आखरा UPPL नि BTR सरकारखौ हेमेन्टआसो सालायगासिनो दं बेथ' राइट खोथा बयबो बुजिगौ रायजो राजाफ्रा प्रमद बर'आ फुथुला बायदि ओरैनो मुङावल' CM राइट खोथा CM नि मासियाव जिरायनानै दं UPPL आ BJP जों मा होनदों गोलावथार UPPL आ BJP जों मोख्रा थगायजागासिनो दङ UPPL निफ्राय सासेबो MP केन्डिडेट जानो गैबावासो दरं अदालगुरियाव BJP नि केन्डिडेट आरो क'क्राझाराव NDA निसो केन्डिडेट जयन्तआ UPPL नि केन्डिडेट नङा रायजोफोर थिखौनो बुंदों फंबाया ओमफ्राय UPPL आ NDA निसो मोनसे बाहागोसो अब्ला साननानै नायदो रायजोफोर BPF नो भट होनाया मोजां ना NDA नो भट होनाया मोजां गासैबो बर' हारिया भटखौ BPF नोनो होजोबदो BPF सापर्टार फंबाया रोजा रोजा साबायखर नोंथांनाव हारिनि फारसे सेन्टिमेन्ट दं हारिनि गब्र'नो नागिरनायखौ नोंथाङा बुजिगौ दा नोंथांनि एफा गोलाव कमेन्ट हरनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय फंबाय दा नेक्स्टआव फैदोलाय बिनय बरगयारी दा बिथाङा बुंदों बिथाङा मा कमेन्ट हरलायखो फरायनोसै बिथांनि कमेन्टखौ राइट खोथा बुंबाय फंबाय बर'फोरनि गेजेराव
एग्रे बेग्रे लिडार पार्टी जोनोम जानाय किन्तु हारिनि थाखाय 100 धंस से माने 100% धंस गोजासो बुंजाथाव गावजों गाव नेरनाय बखिलायनाय थाखा फैसा खामायनाय धोन दौलत सोरखौ सोर मा बुंनो थगायसुला लुबैसुला बेफारी दालाल लिडार गोजाखा रायजो राजाफोरखौ गोनो गोथो खालामना न' बड'लेण्ड नरेश बुंनाय रावफोरा बांलादेशआव थांबाय। बिथाङाबो बिनय बरगयारी बिथां नोंथाङाबो जोबोद मोजां कमेन्ट लिरदों बेथ' सैथो बाथ्रा एकदम सैथो बाथ्रा नोंथांनोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननायखौ बावहरबाय साबायखर बावहरबाय। दा नेक्स्टआव फैदोलाय नेक्स्टआव मा जादों प्रमल बर' बिथाङा लिरदों नोंथांनि बे खुगानिफ्राय बुंनाय रावफोरा गासैबो सैथो। नंगौ बिथाङाबो जोंनि जातिनि फारसे सिन्था खालामनो रोंगौ बिथांनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय। दा नेक्स्टआव फैदोलाय बर' हारिनि आं चेनेलनि नामा बिथाङा बर' हारिनि आं नामखौ हराखै बिथाङा। दा बिथाङा लिरदों बिटिआर एकरा दैसे दाउदै गलासो बे दिनै गलाया माब्लाबाबो बेरफुनानै लेथ्रा मोनामगोन गथिखे रायजोफोर दाउदै गलानि खाथियाव थानो नाङा लेथ्रा नांजोबगोनबो BPF जिन्दाबाद हाग्रामा महिलारि लं लिभ बिथाङा जोंनि BPF हान्जानि मानसि BPFनि सापर्टार बिथाङाबो जोबोद मोजां मेसेज लिरदों नंगौ खोथाखौनो बिथाङा लिरदों। दा बिथांनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय। दा नेक्स्टआव फैदो रनाल दैमारि। दा बिथाङा लिरदों मा लिरदों बिथाङा UPPL गला जाजोब्बाय फंबाय थिगखौनो लिरदों बिथाङा UPPL गला जाजोब्बाय माने बिसोरनि खराव जेबो गैया जातिनि फारसे जेबो सेन्टिमेन्ट गैया। दा बिराद मोजां कमेन्ट थिगानो दं ब्रादार। दा नोंथांनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय। दाना नेक्स्टआव फैदोलाय दिलीप नार्जारिया लिरदों एकदम राइट बाथ्रा आदा बै बड'लेण्ड रादाब निउज चेनेल आरो बड'लेण्ड बुब्लि निउज चेनेला वान साइड अनलि प्रमट बर' UPPL खौल' बाख्नायो सैथो खोथा नोंखागौ बे जायनाखि निउज चेनेलखौ बुंदों बिथांमोनहा बड'लेण्ड रादाब बड'लेण्ड बुब्लि बिथांमोननि निउज चेनेलाथ' जेनेबा प्रमद बर'नि नालाय UPPL नालाय बिसोरथ' माने UPPL खौ नंबाबो नङाबाबो माने गोजौआव थिखोखागोन आरो फंबाय बेफोरखौ टेनसन खालामनो नाङा बेफोरो मालाबा गावसोरनो गावसोर गोमोरलांखागोन। दा नोंथांनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय फंबाय। दाना नेक्स्टआव फैदोलाय बिथांना नाम गैया दा जि आदिया खरा। दा बिथाङा लिरदों 17 बोसोरानो UPPL नि गुबै मन्त्र मानोना बिसोरहा जेबो थांखि गैया। UPPL जाहैबाय 17 बोसोर नङाबानो 17 बोसोरखौ लायाबानो UPPL नि मोनसे राजनिति जाया नालाय बे फंबाया बेखौ बुंदों। दा बिथांनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावबाय। दानिया फैदो बिथांना आदि आखरा खिन्थु नाम होनाय जायाखै बिथाङाबो नेक्स्टआव जुदि कमेन्ट खालामोबा नामखौ हो जोबनायनि उनाव कमेन्ट जोबनायनि उनाव। दा बिथांनि कमेन्टखौ फरायदो बर' हारिखौ प्रमद बर'आ बांद्राय थगायसुला मिसा खोथा बुंना हारिखौ फोजोबस्रांनायखौसो नुनो मोनगासिनो दं। एकदम सैथो बाथ्रा फंबाय नोंथांनि बे कमेन्टआ एकदम हारिखौ फोजोबस्रांनो नागिरगासिनो दं। जाय बिथांमोना साननो रोङा UPPL ना दिनै
बे नों फंबायमोननि मेसेजखौ नुयोबा बिथांमोना खर'आ गिदिङो गरम जायो दा नोंथांमोना जेबो साननो नाङा बिसोरो हारिनि फारसे जेबो साना बिदिनो जानला मोनला कमेन्ट हरो नोंथांनिसिम गोजोननाय जासिबाय गोसो गोरबोनिफ्राय दाना नेक्स्टआव फैबावदो नेक्स्टआव मा होनदों मनिका बसुमतारी दाना मनिका बसुमतारीया मा कमेन्ट हरदों दा बेखौ फरायनोसैलाय जेबो गोरोन्थि जायाखै आदै दा बिथाङा होनदों जेबो गोरोन्थि जायाखै आरो दा थेंक इउ बिथां मनिका बसुमतारी बिनानावनिसिम आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय दा सासेया जाहैदों नेक्स्टआव फैदोलाय बिथाङा नामखौथ' होनाय जायाखसै खिन्थु लिरदों भेरि भेरि राइट स्पिच गुड माय सार बिथाङा बुंदों बै प्रहलाद सारनि बोसोनफोरखौ जोबोर मोजां जादों सारनि स्पिचआ होननानै बिथाङा बुंदों दा बिथांनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय दाना नेक्स्टआव फैदोलाय नारद बसुमतारी बिथाङा लिरदों भेरि गुड ब्र माने जोबोर मोजां ब्र होननानै लिरदों बिथांनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर आरो कृष्ण बर' नेक्स्टआव फैदो कृष्ण बर'आ लिरदों बिथाङा थार बाथ्रा माने सुइजारलेण्डनि खोथा बै भिडिअआव दङ बिथाङा बेखौनो बुंदों माने बै समाव प्रमद बर'आ बिटिआर जानायनि उनाव सुइजारलेण्ड नायनो सुइजारलेण्डआव थांलांला बिटिआर जानायनि उनाव एकदम जोंनि बिटिआरावनो गोमो गोथां बायदिसिना बिबार बारि बागानजों बुंफबनाय बिटिआर माबा सुइजारलेण्ड नुसिगोन होन्दोंमोनथ' दा बिथाङा बेखौ बुंदों आरो दा फंबायनिसिमबो रोजा रोजा साबायखर दा सासे आदियाखरि हरदों बिथाङा नामा नाम गैया बिथाङा हरदों गोजोन्थों थेंक इउ फंबाय दा नैबाव नेक्स्टआव फैदोलाय जाम्बाफोरखौ बुजायनोलाय गावनि जायगा दरं अदालगुरिखौबो बिजेपिनो हगारना होबाय नाख्रेबनो सुबिदा होजेनबाय फैगौआव नाख्रेबनो सुबिदा होबाय फैगोनाव क'क्राझारखौ नागारनांबा जों बर' हारिया बबाव थागोन एकदम राइट खोथा ब्रादार मा होनदों एफेक्सनेट बेस जिखुनु बिथांना नाम गैया जिखुनु बिथांनि आदि आखरा दा बिथांनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय नंगौ खोथा बुंनायनि थाखाय दा नेक्स्टआव फैदोलाय लोगोफोर दा बिथाङा मा लिरदों बिथाङा नाम गैया बिथाङा आदि आखरा दा बिथाङाबो लिरदों सबसे गाज्रि निउस होनोब्ला बर'लेण्ड बुब्लि बिसिनि निउसखौ नायबा एकदम प्रमद बर'नि गुन्दै जाग्रा निउससो एकदम सैथो बाथ्रा गुन्दै जाग्रा माने बिथांमोननि चेनेला प्रमद बर'नि चेनेलखा माने UPPL नि निउस चेनेल बिथांमोना जोंनि BPF मानसिखौ माने मोजां मोना BPF नि सापर्टारखौ दा नोंथांनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर फंबाय दा आरो सासे मानसिया लिरदों बिथाङा फैसा मोनदोंना मोनाखै भाइ होननानै सोंदों आंखौ भिडिअ बानायनायनि फैसा मोनदोंना मोनाखै भाइ होननानै सोंहरदों जोंना थाखा फैसानि खोथा गैया ब्र जों माने हारिखौ मोजां मोनो नोंसोरनि बायदि हारि गोदोसोनानै थानायखौ जेनेबा हारि धंस जानो नागिरनायखौ नुहुरनानैबो UPPL सापर्ट होबाय थाग्रा जों नङा जोंनो थाखा फैसाखौ नाङा जोंना हारिया मोजां जानांगौ हारिया हारि बायदि थांनानै थानांगौ आरो दा नोंथाङा UPPL नि मानसि नोंथाङा बुजिनो सोलों जाहाथे नोंथाङाबो थाबनो बुजिनो हायो दा बेखिनि दा नोंथांनोबो साबायखर बावबाय दा नेक्स्टआव फैदोलाय आसलथे माथो बुंनो सानदों दानि गोदान सरखारखौबो 17 बोसोर नेथ'दोना होनबालाय डेभेलपमेन्टआ डेभेलपमेन्टआ माब्रै जायो नायदो होनदों बिथाङा जाहैबाय कार्तिक बसुमतारी नोंथाङा मेसेज लिरनायनि थाखाय गोजोननाय बावहरबाय नोंथांनोबो खिन्थु नोंथाङा जेनेबा जे खोथाखौ बुंदों
बे खोथाया जेनेबा मोजां सरखारबा नेजायोमोन दा नोंथांमोना नुखाबाय बे सरकारा दिनैसिम जुदाजों जेनेबा बिजेपिजों लोगो जानानै सरकार दानानै दिनै बर' हारिनि मोनथायफोरखौ माबायदि लेथेर फेथेर खालामदों नोंथांमोनाबो निउसफ्राव नायबा नुयो दा जिहेतु बिनिखायनो जोंनि बर' रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ सापर्ट खालामनो नाङा बिथांमोन UPPL खौ जा फेजेनथारनांगौ बिथांमोनखौ नेनांगौनि बा सालायहोनांगौनि खुनु माबायानो गैया आरो माने खोथायानो गैया माने बिसोर सरकार सालायबाय थायोबा माने बर' जाथिया धंस जागोन बे 4 बोसोरावनो बर' जाथिया दिनै धंस जाबोगासिनो दं दा बिनिखायनो जोङो बिथांखौ एकदम एबार UPPL खौ बिदाय होनांगौ BTC निफ्राय UPPL हाथाव BJP हाथाव प्रमद बर' हाथाव मा होननांगौ BPF सरकारखौ जोङो लाबोनांगौ दा बिथांनिसिमबो साबायखर बावबाय फंबाय दाना नेक्स्टआव फैदोलाय सरगयारि इनफ' बिथाङा नाम होआखै फैसाजों बायजाबाय जानांगौ आंखौ होनदों बिथाङा फैसाजों बायजाबाय जानांगौ जों फैसाजों बायजाग्रा मानसि नङा फंबाय आं होनखादों जोङो जाथिनि फारसे एसेबाबो सिन्था खालामो नोंथाङाबो सिन्था खालाम नोंथाङाबो गोथौयै सिन्था खालामनानै नायबा नुगोन दा नोंथांनिसिमबो गोजोननाय बावबाय दा नेक्स्टआव फैदोलाय नबिन गयारि दा नबिन गयारि बिथाङा मा लिरदों दिनै गुबुननि बोसोनगिरि जालायबाय नामा होनदों दिनै गुबुननि बोसोनगिरि जालायबाय नामा बिथाङा मा साननानै बुंदों आंथ' बिथांनि पइन्टखौ बुंनो हायासै दा जिखुनु हक नबिन गयारि आरो बिथाङा मोनसे मेसेज होबावदों नोंनि खुगानिफ्रायबो गेजेरनि जानानै खोथा बुंनायखौ खोनानो मोना माथो होनदों माने आंखौबो होनदों आं निउस पर्टेलफोरखौ होनदों नालाय वान साइड जानानै माने निउस बानायो माने निउस होयो होनदों नालाय दा बिथाङाबो होनदों आंखौबो वान साइड जानानै निउस बथ साइड जानानै माने माबा बथ साइडनि खोथा बुंनाय माने खोनाया होनदों आरो दा राइट ब्र आं वान साइड जिहेतु जोंना प्रमद बर' बिथाङा माने UPPL सरकारा जोंनि बर' रायजो राजाफोरखौ माने धंस खालामनो थांगासिनो दा बिनिखायनो जोङो माने मा होनो बिथांनि फारसे जों जानानै माने निउस फोसावा जिहेतु बे सरकारा थगायसुला दा बिनिखायनो जोङो बिनि निउसखौ फोसावनोबो नाङा दा नोंथांनिसिम धन्यबाद साबायखर बावबाय आरो दा नैबाव होनदों सासेया मा नाम होनदों बिथाङा आदि आखरल' होदों दा बिथाङा बुंदों प्रहलादा दा बुंनायखौ UPPL नि लिडार फोरनावसो सोंनांगौ प्रहलादा दा बुंनायखौ UPPL नि लिडारनावसो सोंनांगौ जाहैदों बिथां प्रहलाद सारादि नोंबो गुदिनिफ्राय बिजौसिम बेखौ मोनथिनानैसो बिथाङा निउस पर्टेलफ्राव बुंदों दा बिथांमोनहा बै दाखालि थांनाय समाव सेन्ट्रेलाव मा खोथा रायलायदों बेखौ बिथांमोना खबर मोननानैसो बे निउसाव लाबोदों बिथांमोना आन्दन सन्देह खालामनानै निउसखौ लाबोआखै नोंसिनि प्रमद बर'आसो एकदम नंबां जाबां जानला मोनला खोथा बानायनानै होनो मोनथिबाय फंबाय अब्लाबो नोंथांनिसिम साबायखर बावबाय दा कमेन्टआथ' अनेक दं लोगोफोर दिनै कमेन्टखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै दा दोनथ'नायनि सिगां फंनैसो खोथा सावरायनोसै दा जिखुनु जायनाखि बिथांमोनहा जेनेबा लास्टआव माने कमेन्ट हरो बिथांमोनहा जोबनायाव गावनि मुंखौ हो दा आं कमेन्ट फरायनायाव मोजां जायो जेसेबांखि कमेन्ट जाया मानो आं नोंथांमोननो फरायनानै खिन्थाबाय थागोन भिडिअ लाबोबाय थागोन सम मोनबा दा बेयावनो मोनथियो माने BPF दोलोजों सोर बांसिन सापर्ट दं UPPL जों सोर बांसिन सापर्ट दं दा मोनथिबायना लोगोफोर दा नैबे आं बिराद गोबां माने मा होनो कमेन्ट फरायबाय दा बेयाव मा जादों गासिबो सापर्टारानो जोंना BPF हान्जानि सापर्टार UPPL नि सापर्टार माने 2 ना 3ल' दं बेयाव नैबे दानि भिडिअनि कमेन्टआव आरो दा बेफोरखौ नायनानै बेफोरखौ सिन्था धारना खालामनानै नायब्ला माने बुजिबाय माने एबार नेक्स्टआव माने जोंनि BTC आव माने सरकारा सोलायसिगोन माने UPPL आ मा जागोन माने फोरलां फोथां जासिगोन आरो बिसोरो फोरलां फोथाङा माब्रै जागोन नैबे MP आव जुदि बिथांमोनहा जुदि जेनोब्ला होमबा बिसोर मा खालामजागोन लास्टआव बै हेमन्त बिश्व शर्माजों मामाजों मा खालामजागोन बिथाङा बल बायदि जोजागोन UPPL आ
ओरैबायदि जोजागोन बे बला आरो जिन्दगियावबो उरायलांनायनिफ्रायनो माने गोग्लैनो रोंनाय नङा बुजिबाय ओरैबायदि अबस्था जासिगोन आरो नंखायनो जोंनि आइ आफा रायजो राजा बिथांमोना जेनेबा बिदा फंबाय बिथांमोना सिन्था धारना खालामनानै बा जायफोर सिन्था धारना खालामनो रोङाखै जायफ्रा माने हारिनि फारसे दासिमबो सिन्था धारना खालामाखै बिथांमोना सिन्था धारना खालामदो खालामनानै फैगोन इलेक्सनाव जोङो UPPL खौ अराय समनि थाखाय बिदाय होनानै माने जोङो BPF सरकारखौनो लाबोफिननानै जोंनि गासिबो फारि फारि गोमालांनाय मोनथायफोरखौ जों जाहाथे लाबोनो हायो जों बेखौ आसा खालामनानै माने मा खालामनांगोन भट थुनांगोन आरो भट होनांगोन दा जोङो नेक्स्ट माने फैगोनाव जोङो बिथांमोनखौ मोनसे बिराद गिदिर नाव बानायगोन बिथांमोना जेब्लानाखि जेनो बे नावआव जोङो बिथांमोननि बे ट्रेक्टरखौ गंसे साजायगोन आरो बिराद गिदिरनो साजायनानै बिथांमोनखौ जोङो बे जायगानिफ्राय अराय सम नावजों बासायहरगोन आरो बे नावा गोजावलांनायनिफ्राय आरो बे नावा माब्लाबाबो खारखोबोनो रोंनाय नंला आरो दा जिखिनि हक लोगोफोर दिनै भिडिअआ बेखिनिल'नोमोन दा आंनि बुंनाय होननायफ्राव जेनेबा भुल जाबायबा नोंथांमोनहा निमाहा होदो लोगो हिसाबै दा नेक्स्टआव भिडिअ लाबोबावनाय जासिगोन आरो भिडिअ लाबोबा लोगो मोनसिनगोन दिनै बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों लोगोफोर थेंक इउ लोगोफोर